हेलो लोगोफोर, नोंथांमोननिसिम फिन खुलुमनाय बावहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट, जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै लाब्लानो जाबाय। आं नोंथांमोननो बिदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थागोन। दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। दिनैनि भिडिअनि आपडेटआ जादों मोनसे मिउजिक भिडिअ खबाम। बे भिडिअखौ आरबि फिल्म प्रडाक्शनाव आपल'ड होबाय। जाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखै, थांनानै आरबि फिल्म प्रडाक्शनाव नायहैनो हागोन। बे भिडिअआ दासिम 1 लाखनि बांसिन भिउ जानानै दं। नोंथांमोना बे भिडिअआव नुनो मोनगोन फावखुंगुर महरै सिद्धार्थ बड' आरो प्रियंका सैकिया। बे भिडिअखौ प्रडिउस खालामदों रिया ब्रह्म बिथाङा, आरो बे भिडिअनि मेथाइ खनगिरिया जादों विनार बसुमतारी। बे भिडिअनि गेजेरजोंनो आं नोंथांमोननो मोनसे भिडिअनि आपडेट होबावगोन। बे भिडिअनि मुङा जादों बिदि फावजों मानो मिनियो। नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैब्ला नोंथांमोना सोरां स्टुडिअ माल्टिमिडियाआव थांनानै नोंथांमोना बे भिडिअखौ नायहैनो हागोन। बेवहाय नोंथांमोना केस्ट महरै नुनो मोनगोन अनसुमै आरो सोमदोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। जाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांदों, लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। गोजोन्थों।